คนथाम्फै हरदों दे मामि दे जा ओलै ओलै थाम्फै हरदों मुलि फुनदों जोङो मामि देलै ओलै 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 हो बुलायलायनाय खावलायावनो थाम्फै अरलांबाय साला मामा होलाय ओइजालाय नै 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 थाम्फै हरदों ओमफ्राय बुलायलायनाय आइ सनाखौनो बुगोन आं बे थाम्फैखौ र' फैथों र' मुस्रि खोंबाबो हाबो बोलो मामा नायनि लाय मोखां सुनोसै फै नै मामानि बा थाम्फै हरदों